फिसा फिसौ दंमोन नालाय रावबो एदावनो डिस्टार्ब खालामनो बा जेबो हेंथा दा होफैसै आरो ओंखायनो गावनि जायगायाव गाव थादो जोंनि दहाय आफा बोराइ बाथौ। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ आंनि आरो मोनसेबाव गोदान भिडिअआव बरायहरनाय जाबाय। रायजोफोर, जों दिनै मुम्बाइ बड' ससाइटिया फैलाव सारखौ जोंफोर बिहरनो नागिरदों। ट्रेननि हटेलाव बुक खालामदों रायजोफोर, आं बेयावनो थांनो नागिरदों। नायलांबाय थादों रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन ना। रायजोफोर मोनफैबाय आङो हटेलाव। हटेला जोंनिया बेनो पुराना हटेल, नै बे ट्रेननि हटेलाव रायजोफोर ना। नै लोगोफोरा दोनफैयो जोंनिया बेहाय, बारा मानसि जानाय नङा। रायजोफोर, जोंफोरा मुम्बाइ बड' ससाइटिया फैलाव सारजों लोगोसे गोबां मेम'रिसफोर दं। बिथाङा जोंजों बैसागोआनो जा माबा मोनसे रंजानायानो जा, जिथियानो बिथाङा बम्बेआव फैयोमोन अब्लानो जोंजों लोगोसे थाफायोमोन बिथाङा। थ' जों दिनै बेनिखायनो बिथांनि थाखाय बिबार बावनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं जोंनि। Om Ring Ring Che. Om Ring Ring Po Che. Om Ring Ring Po Che. Om Ring Ring Po Che. गावनि साननानै बयबो गेलेफायोमोन, रंजाफायोमोन। नाथाय नों न'आव थांखांनायनि उनाव बेमार जाबाय दंमोन, नायबाय दंमोन नोंथाङाबो। बिनि गेजेरावनो दाख्लै 22 तारिखखालि सिमां बायदि नोंथाङा अकस्मात रुंसारि जालांबाय। नोंथांनि रुंसारि जालांनायाव जोङो गोबां दुखु खालामबाय आदा। मानो होनब्ला मिथिस्लाबासै नुस्लाबासै खोनानानैबो नोंथांखौ जों नायहैनो हास्लाबासै। बेनिखायनो आदा, मैया जों हास्लाबैलाय दिनै गोदै गोबाब नोंनो जों जि बावथाय मुवा होनो हागोन, गोसो खुसियै नोंनो बावथाय मुवा लाबोनानै जों बावफैबाय। बेयाव जुदि माबा मोनसे जों होनो बावनो थिनो थालांदोंबा आदा, गावनिनो फंबाय बिदा बिनानाव बियायं फिसाफोर होननानै खेमा होदो। बे आदा, नोंखौ आरो जों मा होननानै बुंबावगोन? नों दा दाउ जाना दंहैना, एन्जर जाना दंहैना, मैदेर जाना दंहैना, सैमा जाना दंहैयो, हायाव दंना अख्राङाव दंना पातालाव दंना मैदेराव दं, जों हमनो हाला आदा। जेरावखि थाया मानो नों जोंनि बावथाय मुवा बावनायखौ गोसो खुसियै आजावना लानायजों लोगोसे सोरबा नोंहा बेयाव फंबाय दंमोन, लोगो दंमोन, बिदा दंमोन, बा बियायं बियादै फिसा फिसौ दंमोन नालाय रावबो एदावनो डिस्टार्ब खालामनो बा जेबो हेंथा दा होफैसै आरो ओंखायनो गावनि जायगायाव गाव थादो, जोंनि जायगायाव जों थासिगोन। जाहाथे नों आदाया सोरगोआव थानानैब्लाबो जोंखौ नाहरनानै नोंनि कालसार लाइनाव जि नों मोजां मोनोमोन बेफोरखौबो नायसहरनायजों लोगोसे बोर सारस्रिहरबाय थादो। दा आं बाराखौ मा बुंनो दिनै, बेखिनिखौनो बुंनानै खेमा बियो जे आदा, नोंखौ जों नायस्लाबनो हायासै बा नोंनि जोबथा भिडिअ'खौ जों नायासै। जों बेनिखायनो मुम्बाइ बर' कमिउनिटि वेलफेयार एस'सियेसननि जों बयबो खौसे जानानै बावथाय मुवा होननानै खुलुमबाय आदा। जाहाथे गाज्रि दा मोनसै, बेयाव सोरबा बियादै बियायं फिसाफोर उन्दैफोर, सोरबा नोंनि गेदेरफोर सोरबा दंबा
रावखौबो जेबो डिस्टार्ब होआलासे जंखाया एदावालासे सान्थियैनो थाहोनायजों लोगोसे नोंबो गोजोनै थाहैदो आदा बेनो नोंनिसिम आर'ज थाबाय दहाय बुंखादो दहाय आफा बोराइ बाथौ दहाय आफा बोराइ बाथौ दहाय आफा बोराइ बाथौ ada yang anu bayar kan ini ini bisa pilih di sana bisa ini di sini juga sih di sini ada nih ini ikut lah Nungsur? Baik, orang itu cuma dia kenapa gitu? Nih. थ' रायजोफोर फैलाव सारनो बिबार बावनायनि हाबाफारिया जानानै थांबाय फैलाव सारा जोंजों लोगोसे गोबां मेम'रि दंमोन जोंफोरजों मोसाफानाय रोजाबफानाय धेमालि खालामनाय बम्बाइ बड' ससाइटिया गोबां दुखु मोनदों आरो माथो खालामनो उपाय गैया संसारनि नियम